लोगोफोर नैबे समाव नोंथांमोनजों माने मोजां गाज्रि फंनैसो खोथा शेयार खालामलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। दा दिनैनि दिनाव सारा नैबे BTC आव बा BTC एरियानि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिथांमोना दिनैसिमबो सोरखौ रासिन सापर्ट खालामो, सोरखौ रासिन अनसायो, दासिमबो सोरखौ मोजां मोनो बिनि फारसे जोङो फंनैसो खोथा सावरायलायगोन। दा बिनि सिगां मोनसे फिसा आपडेट लाबोदों लोगोफोर। दा बेनो जाहैबाय जोंनि बर'नि मुंदांखा माने इउटुबार बिथाङानो जाहैबाय आलफ्रेड। दा बिथाङा सिगां बा MP इलेक्शन जानायनि सिगां बिथाङा माने दुर्गा दास बर'खौ मा खोथा बुङामोन बेखौ नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रो आरो बिनिफ्राय माने बिथांनि फारसे फंनैसोल' सावरायनाय जागोन आरो लोगोफोर। दा भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। सिगाङावनो नायग्रोदो दुर्गा दास बर'। दासासो फार्स्ट प्रायरिटि। बिथाङा बर'फोरनि थाखायलाय मा मोजां मावनो आरो बर'फोरनि थाखाय मा मेन्टेलिटि दं बेहा नामाव नायबानो रोखा मिन्थिखायो दुर्गा दास बर'। रायजोफ्रासो बिथांखौ इलेक्शनाव सायख'नानै दैथायहरदों, MLA बानायदों। दा बिनि दायित्वआ सोर? दा नोंथांमोनहा रोखायै नुखाबाय। दा नै फैगौ इलेक्शन फैगासिनो दं 2026। बिथांखौ देरहा होआबानो जाबाय। दा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय। आलफ्रेड बिथाङा दिनै मा बुंदों खोनाबाय एसेब्लाबो। दा बिथाङा जुदि सासे मानसिनि टाइटेलखौ नायनानै बा खोनानानै बिथाङा दिनै जातिनि सेन्टिमेन्ट गोनां बा हारिनि मेन्टेलिटि गोनां गैयैखौ जुदि मोनथियोब्ला नङा होमब्ला रायजोफोर, दिनै गावहा बबे हारिनि मुं लाखो दिनै आं दिनै बेखौसो सोंनो लुबैदों। दा दिनै बिथाङा बर' जातिनि सेन्टिमेन्ट बा बर' हारिनि मेन्टेलिटि गोनांमोनब्ला दिनै बिथाङा आलफ्रेड मुंखौ मानो लाखो? आलफ्रेड मुङाथ' जोंनि बर'नि मुं नङा रायजोफोर, ना नंगौसै? बे जाहैबाय बिगुर गोजाफोरनि मुंसो। दिनै बिदिब्ला आं बिथांखौ बुंगोन बिथांनाव दिनै खुनु बर' जातिनि बा बर' हारिनि मेन्टेलिटि गैया होननानै दिनै आं बुंगोन आरो। जुदि नामजों जुदि मेन्टेलिटिया जुदि जायोब्ला नङा होमबा, बिथाङा दिनै बिनिखायनो आं बुंगोन नाम हिसाबै मेन्टेलिटि हिसाबै बिथाङा दिनै बिनिखायनो बै गुबुन जायगायाव बे खावलाब खावसि गानग्रा जायगायावसो दिनै बिथाङा बेरायनो मोजां मोनो। दा बिथांनि मेन्टेलिटियानो बेनो नालाय रायजोफोर, नङा होमबा? दिनै दुर्गा दास बर'आ जुदि जातिनि मेन्टेलिटि गैयाब्ला नङा होमबा, दा नोंथांनाबो बै नाम हिसाबै दिनै जातिनि मेन्टेलिटि गैया आलफ्रेड। दा नोंथाङा बै समाव मोजांखौनो सानोमोन, हारिनि फारसे मोजांखौनो खोथा बुंदोंमोन। माने दिनै फैयै फैनानै नोंथाङा नैबे ससेखिनि लामायाव दिनै नोंथाङा सोरबा BPF हान्जाखौ बखिग्रा जाबाय, सोरनिबा रां एसे उनसुंथाइखौ मोननानै दिनै नोंथाङा जातिनि साननो दिनै बावलांबाय नङा होमबा? दिनै नोंथाङा बै समाव जेब्लानाखि थाइलेण्डआव थांदोंमोन बे समाव नोङो इउटुबाव बुंदोंमोन सोरबाफोर जुदि आंनो रां मदद होनोबा बा रां मदद होनो हागोन होननानै नोंथाङा बै समाव बुंदोंमोन। दा बै समाव नोंथांनो गोबां मानसिफ्रा माने मदद हरदों नङा होमबा? दा बै मदद हरग्राफ्रा आरो मा खालामबावदों, नोंथांनो गोबां माने फट' खेबनानै हरदों, भिडिअ हरदों नङा होनबा बै दुर्गा दास बर'नि सोमोन्दै। दा बै बुंनाय माने फट' हरनायफोरनि सोमोन्दै नोंथाङा दिनै भिडिअ खालामदों नङा होमबा? खालामाखै दे। दा दिनै नोंथाङा हारिनि सासे सेन्टिमेन्ट गोनां बा मेन्टेलिटि गोनां मानसिब्ला बै मालायनि बुंनाय मालायनि जेनेबा भिडिअ हरनायफोरखौ लानानै दिनै नोंथांमोना साना हवा जेनेबा मानो भिडिअ बानायखो आलफ्रेड? गुबै खोथाया दिनै बेसो। थारमाने दिनै नोंथाङा जायनिफ्राय मदद मोनो बेखौसो मदद होगोन आरो नङा होमबा? जाय जेनेबा मदद होआ थाखा फैसानि बै मानसिखौ जेनेबा नोंथाङाबो मदद होआबा नोंथाङा मोजां बुङा दिनैनि दिनाव। दा नोंनि मथेबा दिनै माने बिदिसो जाबाय नङा होमबा? दिनै नोंथाङा बै रांनि मदद मोननायखाय जेनेबा बैसिनि फारसे दिनै नोंथाङा हेफाजाब होबाय, अनेक खोथा बुंबाय, BPF खौ दिनै बखिनो हाबाय नङा होमबा? थारमाने दिनै थाखा फैसा मोनोब्ला
माने खुनु जाथिया मा जादों दिनै बेखौ रावबो सिनाया नङा होमबा रायजोफोर। दा बे अबस्थाया जादों दिनैनि सरकारनि दिनावबो बे अबस्थाया जादों रायजोफोर। दिनै थाखा फैसा गाज्रि मोनबानो जोंनि हारिया मा जालांदों, बबे जोबलांनो नागिरदों, सोर थैलांनो नागिरदों, सोर जेल जानानै दं, सोर जाबावगोन, सोर मा जादलाबायगोन, बेफोरनि फारसे दिनै थैनोबो बिथांमोनहा नोजोर गैया। जिहेथु बिसोरो थाखा फैसानि माने फारसेल' सानो आरो गादिनि फारसे सानो रायजोफोर। बे हले सिदा खोथा। आलफ्रेडआ बै समाव मोजांमोन, जाथिनि फारसे सानोमोन। नाथाय नैबे दिनै फैयै फैयै फैनानै नैबे समाव बिथाङा माने सोरनिबा एसे मददखौ लानानै दिनै बिथाङा जोंनि हारिखौ सिबिनो बा हारिनि जेंनाखौ दिनै नुवाखसै। माने हारिनि जेंनाखौ दिनै बिथाङा सुस्रांजोबनायसो नुबाय रायजोफोर लोगोफोर, नङा होमबा। दा आसल खोथाया बे। दा आं बेखौनो सोंनो लुबैदों आलफ्रेड बिथांनाव, नोंथाङा जुदि नामजों जुदि मेन्टेलिटिखौ बुजियोब्ला नोंथाङा बै गुबुन माने जाथिनि नामखौ मानो लाखो, नङा होमबा। बिदिबाथ' नोंथांनावबो माने जोंनि बर' हारिनि मेन्टेलिटिया गैया ना मा बुङो। दा बेखौ आं नोंथांनाव सोंनाय थाबाय। आलफ्रेड नोंथां, आं दिनै नोंथांनाव फंनैसो खोथा सोंनो नंबावदों। दा बेनो जाहैबाय, नोंथाङा जुदि दुर्गा दास बर'नि टाइटेलखौ नायनानै जुदि जाथिनि मेन्टेलिटिखौ मोनथिबायब्ला बुजिबायब्ला नङा होमबा, दिनै नोंथाङा बै दिलीप सयकियानि मेन्टेलिटिया मा बेखौ दिनैहाय फोरमायनांगोन, नङा होमब्ला। दिनै नोंथांमोना बै दिलीप सयकिया बिथांमोनखौ देरहाहोबाय, दुर्गा दासमोननोसो भट होनो नाङा होननानै दिनै बुंबाय, नङा होमबा। दुर्गा दास बर'मोनहा मा मेन्टेलिटि दं होननानै। दिनै दास बर'आ मेन्टेलिटि गैयाब्ला बै दिलीप सयकिया बिथांनाव दिनै मा बर' जाथिनि मेन्टेलिटि दं बेखौ दिनै नोंथाङा फोरमायदो। दिनै नोंथांमोनहा MP देरहाहोहरबाय बै सयकिया बिथांखौ, आरो जोंनिनो बर'निफ्राय सासे जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहाहोहरबाय, मोजांनि बाथ्रा। खिन्थु बै माने दिलीप सयकिया बिथाङा जोंनि हारिनि जेंनानि फारसे बै जायगायाव गसंगोन ना गसङा, बा जोंनि हारिनि फारसे जे प्रब्लेम जानाय, जे मावनांगौ पेन्डिं जानाय बेफोरखौ दिनै बिथाङा बै जायगायाव माने बिखा फोरदाननानै माने बुंनो साहस दंना गैया, दिनै बेखौसो नोंथांमोना बुंनांसिगौ, नङा होमब्ला। दिनै नोंथांमोना माबाबाय, देरहाहोहरबाय, दिनै नोंथांमोना दिनैहाय बर'नि समाधानफोरखौ समाधान खालामनो थोनदो, नङा होमब्ला। दिनै गोबां बर' NDFB बिदा फंबायफ्रा दिनै जेल खानायावनो दं, सान्ति सुक्तिनि गेजेरावबो। दिनै बेफोरनि फारसे नोंथांमोना बुंनानै दिनै उदां अख्राङाव लाबोदो। जोंनि हारिनि फारसे बारसोमग्रा बिदा फंबायफोरखौ जाथिनि फारसे बिथाङा बारसोमगोन ना बारसोमा, दिनै बे नोंथांमोननि गेजेराव थाहैबाय, नङा होनबा लोगोफोर। दा लोगोफोर, नैबे जाहैबाय देरहासार इस्लारिनि माने भिडिअ'। दा बिथाङा हारिनि फारसे मोजां मोजां माने कन्टेन्ट लाबोयो। दा बिथांनि भिडिअ'खौ माने 19 आवार्सआवनो 26 माने K भिउवार्सफ्रा माने फल' खालामो आरो। दा बिराद मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथाङा, हारिनि फारसे मोजां मोजां माने बाथ्रा बुङो। दा बेखायनो बिराद सापर्ट खालामो आरो बिथांखौ। दा नेक्स्टआव फैदो लोगोफोर। दा नेक्स्टआव दिपेन बर' बिथांनि, दा बिथांनि भिडिअ'खौ माने 1 इयार्सआव माने बेसेबां जन मानसिया नायो होनब्ला 790 जन भिउवार्सफ्रा माने नायो आरो। दा बेफोरखौ नायोब्ला माने सिन्था खालामोबा नुनो मोनो माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने दिनैसिम बिथांमोनखौ गाज्रि मोनो आरो बांद्राय सुखुवा आरो। बिनिखायनो बिथांमोननि भिडिअ'फोरखौ दिनैनि दिनाव खुनु माने बर' रायजो राजाफ्रा नाया आरो, नङा होमबा लोगोफोर। दा दुखु मोनो बिथांमोना माने पलिटिकेल माने राजनितिकआव माने लोब्बा होनायनि थाखाय, नङा होमबा लोगोफोर। दानिया नेक्स्ट फैदो लोगोफोर, बेनो जाहैबाय BTRनि EM रन्जित बसुमतारीनि निउस। दिनैसिम बे निउसआ 1 इयार्स जाबाय, नङा होमबा लोगोफोर। दा 1 इयार्स जानायाव माने दिनैसिम बिथांखौ 84 माने जन भिउवार्सफ्राल' दिनै फल' खालामदों आरो। दा बेफोरखौ सिन्था खालामोब्ला नुनो मोनो, नङा होमबा रायजोफोर, माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बिथांमोनखौ माने सुखुनाय मोनला आरो, नङा होनबा। मानो होनना सुखुवा, बिथांमोना माने एकदम नंबां जाबां खोथा बुङो आरो मावफुंनांगौखौ मावा।
ओरैनो जानला मोनला जोङो थगायो रायजो राजाखौ दा दिनैनि दिनाव बिनिखायनो बिथांखौ मोजां मोना। आरो नेक्स्टआव फैदोलाय लोगोफोर दा बिथांनि भिडिअखौ नायदो नोंथांमोना। दा बिथांनि भिडिअआ जाहैबाय 10 मान्थ जाबाय ओमफ्राय दा 10 मान्थ्सआव बिथांनि भिडिअखौ दासिमबो 364 माने जन भिउवार्सफ्राल' नायदों आरो लोगोफोर नङा होमबा। दा बिथांमोननि भिडिअखौ दिनै खुनु फल'वार्सफ्रानो नाया लोगोफोर नङा होनबा। दा दिनैहाय सासे माने बिटिआरनि माने डिपुटि सिबलाइनि माने भिडिअखौनो दिनै रायजो राजाफ्रा फल' खालामा नङा होमबा। दा जोंनि रायजो राजाफ्रा बेफोरखौ एसे सिन्था खालामदो आरो रायजोफोर। दा नेक्स्टआव फैदो लोगोफोर बेनो जाहैबाय एसपि बड' निउस। दा बिथांनि निउसखौ वान डेआवनो जोंनि रायजो राजा आइ आफाफ्रा माने 42K भिउवार्सफ्रा माने नायो आरो। दा बिथाङा जोबोद मोजां मोजां हारिनि फारसे कन्टेन्ट लाबोयो निउस लाबोयो। दा बिथाङा बथ साइड अब्लाबो बथ साइडब्लाबो बिथांखौ बिराद सापर्ट खालामो नाथाय गुबुनफोरनि चेनेलखौ बथ साइडब्लाबो दिनैनि दिनाव सापर्ट खालामा नङा होमबा लोगोफोर। दा नेक्स्टआव फैदोलाय लोगोफोर दा बेनो जाहैबाय इउजि ब्रह्म बिथां। दा बिथांनि निउसखौ माने 2 आवार्सआव माने 8 जनल' माने बिथांखौ फल' खालामो आरो। दा बेफोरखौ सिन्था खालामबानो जोंनि बर' रायजो राजाया दिनैनि दिनाव बुजियो मोनथियो नङा होमबा लोगोफोर। आरो दानिया नेक्स्टआव फैदो लोगोफोर बेनो जाहैबाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि माने मा जाखो बियो निउस आरो। दा बिथांनि निउसखौ दिनैनि दिनाव 3 इयार्सआवसो माने मा नायो रायजो राजाफ्रा माने 67 माने भिउवार्सफ्रा नायो आरो फल' खालामो। होमबा बेफोरखौ सिन्था खालामनानै नायदो रायजोफ्रा माने बाखिखिनि आरो गुदु गुदा बुंनांगौ माने लाजि फोनांनांगौनि प्रश्न गैया आरो रायजोफोर नङा होमब्ला। आरो दानिया नैबे भिडिअखौ नायदो रायजोफोर। दा बे भिडिअआ जाहैबाय बिपिएफ दोलोनि माने एमपि केन्डिडेट खाम्फा बरगयारी सारनि भिडिअ'। दा बिथांनि भिडिअखौ माने 1 मान्थआवनो 28K माने भिउवार्सफ्रा नायो आरो नङा होमबा। दा बेसेबां मोजां मोनो रायजो राजाफ्रा नङा होमबा। दा बेसेबां सापर्ट खालामो दिनैसिमबो। दानिया जोबथारनायाव फैदो लोगोफोर बिदिन्थि हिसाबै खिन्थानोसै। दा जोबनायाव जाहैबाय 3 उइक्स माने सप्ता मोनथामावनो दिनै हाग्रामा महिलारिनि निउसखौ दिनैहाय 1.26 माने के माने भिउवार्सफ्रा माने फल' खालामो आरो। दा बेफोरखौ सिन्था खालामनानै नायदो ओमफ्राय बै माखासे भिडिअ होलांनायफोरनि फारसे सिन्था खालामनानै नायदो। दिनै 3 उइक्सआवनो माने 1.20K माने भिउवार्सफ्रा फल' खालामो। दा बेफ्रावनो मोनथियो दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने सोरखौ साबसिन मोनो सोरखौ अनसायो। दा बेफोरखौ नायबानो बुजियो आरो नङा होमबा। दा बै माखासे बिथांमोननिखौ माने बोसोरसेयाव जेसेबां नायो ओमफ्राय दिनैनि दिनाव माने 1 घन्टायावनो माने बैफोरनिफ्राय डाबल नायो आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा। दा बेफोरखौ सिन्था खालामनानै नायबानो दिनैनि दिनाव मोनबाय माने दिनैसिमबो सरखार गैयाबाबो जोंनि बर' रायजो आइ आफाफ्रा माने बिपिएफ दोलोखौनो अनसायो आरो सापर्ट खालामो होननानै जों मिथिनो मोनो नङा होमबा लोगोफोर आरो रायजोफोर।